बर' जाति कुत्ता कुकुर, बर' जाति कातिम, बे बाथ्राखौ सोर बुंदो? ओमफ्राय बर'फोरा मा बे बाथ्राखौ नायनानै लाजिनो लाजियाखै गम मोनाखै आंबो। ओमफ्राय बर'जों बर'बा हले एकदम दानलाय सुनलायखौ खालामसिगौमोन, नांलाय खमलाय खालामसिगौमोन। ओमफ्राय गुबुन जाथिया बुंबा मा खुगाया ओरै थायोना स्टप थाजोबो आरोना। माने बेखौ आं हमना मोनाखै। बर'फ्रा माने बर'जों बर' नांलायनोबा एकदम एक्साइटेड जाखाजोबो आरोना। माने आंखौ एदावना लादों, बेखौ आं मानो गारनो होननाय बायदि। ओमफ्राय गुबुन हारिया एदावना लाबा मा बुङो? जानाय नङा, डेन्जारसो बियो, बिसोरजों नांलायनो हानाय नङा, बेबायदि नांना थायो आरोना। ओमफ्राय खायफा खायफा मानसिया ओमफ्राय मा बुङो? जों बर' हारिया खौसे जा होननानै। नाथाय बेबायदि बर' हारिखौ डाउनाव खोलैनायफोरखौनो जुदि जेबो बुंनो हायाबा बर' हारिया माबोरै खौसे जानो हानो, माबायदि गोजौथिनानो ना? गाज्रि मोननाङा बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय। गासैबो आं गिबियावनो निमाहा बिनाय थायो ना। आरो गासैनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायनायखौ जासिहरबाय। दिनैनि भिडिअ जागोन माने बर' हारिखौनो माने बर'नि जायगायाव थाफैनानै माने कुत्ता कुकुर कातिम बे बाथ्राखौ माबायदि बुंनो साहस मोनखो आरोना। माने साहस मोनखागोन, जिथु बायदि बर'फोरा जेबो बुंनो रोङा, बर'फोरखौ नांलाय खमलाय डाउनाव नुगासिनो, बेनिखायनो लाइ मोनदो। जेबो थिखांनो रोङा, माबानो रोङा। जोंनि दैदेनगिरि गेदेर गेदेर सानैसो दङ, बेफोरथ' जेबोखौनो बुंनो रोङा आरोना। माने गिनासो थायै बायदि मोनदों आं। जोंनि बुंनाय बाथ्रायाव गाज्रि मोननो हागौ जों, बेनिखायनो बाराबो बुङा। जिथु नुदों जों बेखौसो एसे थाल्ला थाल्ला बुंनो हाखायो, गाज्रि मोनलायलायनाङा आरोना। माने जों जिहेथु बाथ्रा बुंबाय थादों, आं दा जिहेथु बुंदों, भिडिअफोराव ससियेल मिडियाफोराव नुगासिनो, माने कुत्ता कुकुर बर' कातिम, बाप्रे बा मा डेन्जार राव बिलाय ना। बर'फोरा होमबा दानस' जाजामारसिगोन डाउनाव। ओमफ्राय बर'नि थैफोरा थै नंला आरोना। माने बर'नि थैया मोसौनि थै बायदि, माने दानथार जाजानाय अमानि थै बायदि माबा जासिगोन आरोना। माने बेबायदि रावखौ बुंदों आरोना। माने बर' कातिम, नैबे क्लिपखौ नायलां। सोरबा नुयिफोरा एसे थैया गरम जानो हागौ। माने बर'नि थैफोरा, सोरबा बर'नि हारिखौ जुदि मोजां मोननायफोरा नैबे नाय भिडिअखौ नायनानै माने थैया गरम जागोन। माने बर' कातिम सातिम होनना बुंदों, नायलां, आं ससे क्लिप होगासिनो। बर'खौ नुनानै बियो मा नुखो? 24 घन्टादै बियो थांलाय फैलाय बे बर' जाथि कुकुर कुत्ता बे बुंनाय रावा बबेसिम मा जाहैयो बेखौथ' जों बुजिया ना। नै बेवहाय मोनसे बिराद जोंहा बिग्रायनाय सौफैदों आरो। खाथिम सार बर' जाथि होनबाय आरोखि, बेबायदि बुंनाय जादों। आरो आं गोसोआव इनायनो दुखु मोननाय जादों। सासे गोजौ रेंकनि अफिसार जानानै बिसोरो दिनै मानो जाथि सेबा खालामनो, समाज सेबा खालामनो फैदों ना जाथिखौ मुगैनो दाननो फैदों? आं बेबायदि आंनि गोसोआव सानदों आरो आं हामा मोननाय जादों। थ' नोंथांमोना नुबाय जानांगौ, ससियेल मिडियायाव बिदिनो दावराव भाइराल भिडिअ जागासिनो। जोंबो जोबोद गाज्रि मोनदों। माने बर' हारिखौ माने बिराद डाउनाव खोलैखायो आरोना। माने ओमफ्राय बैफोर दैदेनगिरिफोरा, माबाफोरा, जिथु बर'नि बिटिआरनि गोदोर लिडारफोरा मा जाखो? माने बेफोरखौ नायना मानो थाखो? जेबो जुदि खालामनो रोङाबा मानो दैदेनगिरि जाखो बर'नि? माने मा जाखो? नांगौबा हले बर' हारिखौसो नांगौ जायोना। ओमफ्राय जिहेथु नांलाय खमलाय बर' हारिनि सायाव मायबाफोर सोरबा मायबाफोर खालामबा जेबोखौनो बुंनो हाया माथो ना। ओमफ्राय बर' हारिया मोनसे फिसा मोनसे दाय मावबा सोरबा एफआइआर होनाय जायो, सोरबा माबा माबि बुंनाय जायो। आं बाथ्राफोरखौ क्लियार बुंथ'ला, गाज्रि मोनगोन। बेबायदिनो जों नुगासिनो आरोना। माने जोङो जाजानो लुगैयो जे बर' हारिया मोजाङै जाथों माबाथों, बे बाथ्राखौ जाजानो लुगैयो आरोना। माने ओमफ्राय बेफोरनि बागैनो भिडिअ लाबोबाबो सोरबा गाज्रि मोनो माबायो, बेनिखायनो बुङामोन आरोना। आं बुंनो गोनां बायध' जाबाय। गासिबो भिडिअ लाबोदों नैनि सायाव, बे कुत्ता कुकुर होननायनि सायाव आरोना। नोंथांमोनाबो सोरबा सोरबा दुखु मोनदों जानांगौ। अरिजिनेल बर'नि थैफोरा दुखु मोनगोन आरोना बे भिडिअखौ नायनानै। जाय बर'नि सायाव मोजां मोना, बेथ' मोजां मोनखानाय नङा ना। जुदि बर' हारिया जेंस्रिफोरखौ सुस्रांनो हायाबा जों बर' हारिया खौसे जा, बे बाथ्राखौबो रावबो बुंनो नाङा दै। I am sorry, माबाफोर गोरोन्थि बुंदोंबा, सोरबा गाज्रि मोनदोंबा आंखौ निमाहा होगोन। जुदि जेंसिखौनो सुस्रांनो हायाबा, गुबुन हारिखौ जुदि जोङो उत्तर एन्सार फिननो हायाबा, बर' हारिया खौसे जाना मा लाब? बर' हारिया मा मावनो हादो बे जेंनाखौ जुदि सुस्रांनो हायाबा ना? आरो आं जेबो बुंनो गोसो गैला। नोंथांमोनानो बुजिखागोन मा मानि मा थैया मानि थाखाय गरम जादों, मानि थाखाय मा ना। दे बिदिब्ला आरो मा बुंबावनो, आरो जोंनि सायावबो जोंबो बारा बुंनो हाया, जोंबोथ' जेबो गिदिर मानसि नङा। जोंबो बर'नि थै, जोंनियावबो थै दोङो, जोंबो गाज्रि मोनो बिदि बर' कातिम सातिम बर' कुत्ता जाति होनना बुङोबा ना, बा गुबुन हारिनि सैमासो जाहैनांबाय आरोना बर'फोरा। मा जाबावगोन? बे भिडिअखौ गासैबो सेयार खालामनांगौ, माने बर'फोरनियाव जों बर'फोरा एसे बेफोरनि बागै एक्सन लानांगौ, माबानांगौ। जों नायबाय नायना थाबा जायाना, बर' हारिखौ आरो लाइ मोनबावगोन। जुदि सिरि सिरि थायोबा आरो लाइ मोनबावगोन। एसे एनै दायावनो बर'फ्राबो माने सांग्रां जानांगौ गासिबो, नङाबा बिसोर लाइ मोनबावगोन। आं बे बाथ्राखौ बुंदो, बर'फोरा खासिबो आंखौ जेबोखौनो बुंनो हायाखै माथो होनना बुंनाय बेबायदिया जागोन आरोना। माने बेनिखायनो गासैबो अनलायनानै बर'जों बर' लोगो नांनानै बेफोरखौ एसे सुस्रांनांगौ आरोना, बेफोर जेंनाफोरखौ एसे सुस्रांनांगौ ना, होमबानो थिग जाजोबगोन। थ' दिनै भिडिअ बेखिनिसै लोगोफोर। आंबो बारा बुंबाय थायाना, सोरबा सोरबा गाज्रिबो मोननो हागौ। गाज्रि मोननायनि जेबो बाथ्रा नङा दै ब्रादारमोन। दा दिनै भिडिअ बेखिनिसै। सोरबा बे भिडिअखौ गासैबो सेयार खालामना होदो अननानै, गासैबो सेयार खालामनांगौ। बर' नायगिरि निउस चेनेलानो जाथों, माबा जाथों, गासैबो होखादो, गासैबो नायगिरिफोरनो सेयार खालामनांगौ। थ' दिनै भिडिअ बेखिनिसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। अके, बाय बाय। बर'खौ नुनानै बियो मा नुखो? 24 घन्टा दे बियो थांलाय फैलाय बे बर' जाथि कुकुर कुत्ता बे बुंनाय रावा बबेसिम मा जाहैयो, बेखौथ' जों बुजिया ना। नै बेवहाय मोनसे बिराद जोंहा बिग्रायनाय सौफैदों आरो। हाथिम सार बर' जाथि होनबाय आरोखि, बेबायदि बुंनाय जादों। आरो आं गोसोआव इनायनो दुखु मोननाय जादों। सासे गोजौ रेंकनि अफिसार जानानै बिसोरो दिनै मानो जाथि सेबा खालामनो, समाज सेबा खालामनो फैदों ना जाथिखौ मुगैनो दाननो फैदों? आं बेबायदि आंनि गोसोआव सानदों आरो आं हामा मोननाय जादों।